खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिसि सोरखारा गोदानै गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांनि मुङै 30 कौटि रांनि अडिटोरियाम हल लुफुंनो थाखाय टिपकायाव अन्थाइ खाम्फा गायसनबावबाय आरो बेनि अनगायैबो बिर सिलागां बिथांनि मुङैबो मिनि स्टेडियाम 5 कौटि रांजों लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। बेजों लोगोसेनो बिटिसि सोरखारा बर' माहारिनि अनगायैबो बिटिसि ओनसोलाव जेसेबांनाखि हारिफोर दङ बिथांमोननि जा जारिमिनारि लिडारफोर दङ बिथांमोननि मुङैबो लुफुंनो थाखाय थांखि लादों। बिपिएफ सोरखाराव फैनाय हिसाबै जों बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनो जाबादि खोथा होदोंमोन बेबादिनो लासै लासै मावफुंलांनो नाजागोन होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। थांनाय 2025 मायथाइनि जुन दानाव चिरां जिल्ला गुरुभाषा पिसिडिसिनि चेयारमेन जानाय समाव बिपुल मोसाहारिखौ मोनसे गावनि न'आवनो थांनानै देहायारि गाग्लोबनाय मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन। बे जाथायखौ लानानै फिन आरोबाव खुगा बेखेवफिनदों बिपुल मोसाहारिया। गावखौ जायफोर सुबुंफ्रा न'आव थांनानै देहायारि गाग्लोबहैदोंमोन बिसोरखौ प्रमद बर' आरो एमपि जयन्त बसुमतारिनि आखाइ दङ होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। बे जाथायखौ लानानैनो थानायाव गसर होनायबो जादोंमोन, नाथाय बिथांमोना असि मेजिस्ट्रेटसिम बायखांनानै बे केस थिसननायखौ नर्मेल खालामनायनि खैसार खालामगासिनो दङ। आं न्याय मोननो थाखायसो बे केसखौ थिसननाय जादोंमोन, नाथाय थानायाव फैनायनि उनाव बेफोर गासैखौबो उल्था जानायखौ नुनो मोन्दों। जायफोर सुबुंफोरा आंखौ बुहैदोंमोन बिसोर आंखौसो इउपिपिएलनि अफिसाव थांनानै दानहैदों होननानै उल्थायै नंखाय केस होदों, नाथाय आं दासिमबो बे केसखौ लानानै नांगासिनो दङ। आंनो थार बिजिरनाय नांगौ होननानै दाबि खालामदों बिपुल मोसाहारिया। रायजोआव फिन आरोबाव गेदेर रेल जाब्रबथाय। गंनै दावबायारिफोर गाखोनाय रेलगारिनि गेजेराव जादों बे जाब्रबथाया। बे रेल जाब्रबथायजों खमैबो सा 26 दावबायारिफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे 100निबो बांसिन दावबायारिफोरनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों आरो बेनि गेजेराव सा 30आ गोब्राब हालोदाव दङ। खौरां मोननाय बादिब्ला गोदानै बानायनाय रेल लामायाव गंसे रेलगारिया लाइनच्युत जादोंमोन आरो बे लाइनच्युत जानाय रेलगारिखौ गुबुन गंसे रेलगारिया सौग्रावनानै लाइनच्युत जानाय रेलगारिखौ बोनानै लानानै थाङो। जायनि जाहोनाव बे गेदेर रेल जाब्रबथाया जादों। स्पेननि कर्डोवा प्रदेशआव जादों बे गिख्रंथाव जाथाया। बिजिरसालिया सासे सुबुंखौ थैनायनि एबा फासिनि साजा फोसावदों। सासे उन्दै 6 बोसोर बैसोनि गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बिजिरसालिया राम सिंहखौ आदालतनि गेजेरजों बे साजाखौ फोसावनाय जादों। थांनाय 4 दिसेम्बराव बे मुगैथाव जाथाया गुजरातनि राजक'ट जिल्लायाव सोमजिदोंमोन। बे मुगैथाव जाथायखौ लानानै मोनसे ओनसोलखौनो सोमावग्लुंनाय थासारिबो जादोंमोन। जाथाय जानायनि 11 दिननि गेजेरावनो आदालतआव चार्जसिट दाखिल खालामनाय जादोंमोन। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बा नेहाथारि बिथांखौ सिनाया होननानै बिथाङा बुंनाय रिएक्सन होननाय आं नुदों। थारैनो बे एसे जोबोद दुखुनांथाव। दल संगठन आफाद माहारियारि फरायसा आफादफ्राबो गुबुन गुबुन थानो हायो, किन्तु जोङो हारिनि थाखाय बा थुनलाइ आफादनि प्लेटफर्माव जों बयबो ज'है खौसेयै जोङो फैनानै जोङो रायज्लायनो हायो, हाबा मावलांनो हायो आरो इयुनाव खौसेयै हाबा मावलांगोनखौ बा खौसे जागोनखौ गावबो मिजिंथियो होननानै बिथाङा फोरमायनानै गालांदों। बारे बारे बुंदों जे पलिटिकेल पार्टिया आलदा आलदा जानो हायो, आलदा आलदाबाबो जोङो बेयाव ज' फैनो हायो, ज' फैनांगौ। माहारियारि आफादफ्रा गुबुन गुबुन जानो हायो, अब्लाबो जों ज' जानांगौ। दा बिथाङा बे खोथाखौ मानो बुंखो, बबे मेटारखौ लानानै बुंखो आङो मिथिया। मोननै मोनथाम खोथा बिथांजों शेयार खालामदों जे थांनाय समफ्राव जोङो खौसेनि मोन्थोरजों हाबा मावनायनि थाखाय जोङो खावलायबोदोंमोन, नाथाय सम आरो थासारियाव बे जास्लाबाखिसै। बेखौ जुदि जोङो लांनांगौब्ला बेखौ जों माबायदि लांनो हायो आरो बिनि दायित्वआ मोनसेथिंल' जाबा जानाय नङा। बिथांनियाव बिबान दङ, जायफोरा दिनै अप'जिसनाव दङ बिथांमोननियाव बिबान दङ। राजखान्थिक भाबै जोङो मोनसे आगानजों बोरैबा आगान सुरलांफिननो हायो नामा? फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थि दङ। बिसायख'थिया फैयोब्ला जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जायो। गावबा गावनि खोथा जुक्तिफोरखौ होलायनायनि उनाव बयबो बे माने मा होनना बुङो बेखौ डिबेट आरो क्रिटिसिजमा जायो। दा बेखायनो बेफोर डिबेट डिसकासन क्रिटिसिजम डिसकर्सफ्रा थागोन, पलिटिक्सआव बेफोरो थाखायो। किन्तु हारिया जुदि जौगानांगौब्ला 35 लाख बिटिआरनि रायजो राजाफोरनि खोथाखौ साननांगौब्ला आरो बिटिसिआव थानाय बिटिआरआव थानाय 13-14 लाख बर'फोरजों लोगोसे गासै आसामनि 25 लाखनि बर'फोरनि सार्थनि खोथाखौ साननांगौब्ला बिटिसिआनो नेतृत्वखौ लानांगोन।